गुवाहाटी नर्थ गुवाहाटीनि आहम गावनि खाथियाव बाथौपुरि महायखायथि नि जानाखि बर' रायजोनि मोनसे गोजाम जायगा बे मोजां मोनसे ओनसोल बेवहाय कामरुप मेट्र'नि 6थि बोसोरसालिया जानि आर्टिस्ट मिट लोगोसे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि जानाखि गेट टुगेदार मिट दिनै गेवलां मेल बेवहाय सेन्ट्रेल कमिटिनि जानाखि प्रेसिडेन्ट बिथाङा सफैदों नेरसोन बर' आगोलनि डिपुटि स्पिकार बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो चिफ गेस्ट हिसाबै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिनिस्टार बसुमतारी बिथाङा सफैदों जोंनि काउन्सिलनि मासिगिरि चेयारमेन गाम्बार मुसाहारि आरो जों गोबां बिबानगिरि बेहाय सफैनानै दिनै जों गावनि गेजेरजों सावरायबाय थादों ओरैबायदि मोजां बे ओनसोलाव बर' रायजोफोरनि जानाखि जयै थानाय बर' रायजोफोरनि जा रांखावरि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव लोगोसे बेनि बर' रायजोफ्रा जाबायदि मोजाङै रायजो जाना दङ जोंथ' मोनसे गोमोदों दिनै हरखाबनो मैयानिफ्राय जोङो बे जानाखि 6th एनुवेल आर्टिस्ट जानाखि मिट बेजों लोगोसे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि दैदेनगिरि बिथांमोना बे जायगाखौ सायख'नानै दिनै आसामनि बुहुमनि बर'फोरखौ बे ओनसोलनि बर'फोरजों जानाखि सिनायथि होदों आं बेहाय मोनसे जोबोद गोजोनदों बेनि जानाखि रिसेपसन कमिटि प्रबिन ब्रह्मनि दैदेननायाव जानाखि रिसेपसन कमिटि बिथाङा आफादगिरि बिथांनि दैदेननायाव जा मोनसे मोजां रिसेपसन आं सानो बड' सिने आर्टिस्टनि दैदेनगिरि बिथांमोना मैयानिफ्राय लोगो मोनदों दा दिनैबो लोगो मोनदों दिनै अपेन मिटिं फैनाय दिनफोराव बिथांमोना बे ओनसोलाव बोरै आरो साबसिन हामसिन गुबुननि बर'फोरजों बोरैहाय मोगा मोगि खालामना होनो हायो बेखिनिखौ बिथांमोना नाजाबाय थादों खोनानानै आं जोबोद गोजोनदों आं सासे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हिसाबै आं जोबोद गोजोनदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बे हाबाफारिया जाहाथे बुहुमनि बर'फोरखौ मिथिजोबनो हायो आं बेनि थाखाय नोंथांमोनसे खावलायनाय थाबाय लोगोसे आं बिसोरनो बुंथ'बाय गोजोनथों